बोराइ बाथौनि दहाय लानानै बाथौ बिबुंसारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंनि गेजेराव नुजाथिफैनायनि थाखाय। दा जोंहा दिनै 6 दानारि फरायसा लोगो हमनाय आरो बेजों लोगोसे फरायसा बरायनाय हाबाफारि, जिहेतु थांनाय मेट्रिकनि रिजाल्ट आरो लोगोसे हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट, बै रिजाल्ट होनायाव जोंहा फार्स्ट डिभिजन महरै मोनदों। जोंहा गासै मेट्रिक पास जानायफोरा जोंहा गासै सा 10मोन आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि पास जानाय फार्स्ट डिभिजनाव पास जानाया गासै सा 8मोन। गासै जोंहा फार्स्ट डिभिजनखौ मोनदों जोंहा गासै सा 18। दा जोङो बिथांमोनखौ जोङो माजबात बि आब्दुलारि बाथौ गौथुम गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद जथायै जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लाबाय दा एबा जाबाय जोंहा। दा जोंहा हाबाफारि बायदि जोंहा बिथांमोनखौ बोसोन आयदा हिसाबै जोंहा आलासि महरै हांख्रायहरदों। बिथाङानो जाबाय जोंनि उदालगुरि कलेजनि मानगोनां एसिस्टेन्ट प्रफेसार सार नरेस्वर नार्जारि सार, बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो मोननो हादों। दा बिथाङाबो जोंनि गेजेराव माखासे गुन गोनां सोलोंथाइ आरो बेजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे जिउ राहा दानायनि राहा लामा बेखौ माबायदि खालामनाय जायो आरो स्किल डेभेलपमेन्टनि सायाव बिथाङा जोंनि गेजेराव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय। दा जोंहा बेखिनियानोमोन जोंहा हाबाफारि बायदि। आं बेखिनियावनो बुंनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। आंनिया जाबाय साइन्स स्ट्रिममोन उदालगुरि रिजिनेल कलेजाव टंलायाव। ओमफ्राय आङो फरायनायाथ' Beberapa stream menuju saya.
to any review policy, strategic policy. Siap-siap dong. बिथां फैला बसुमतारी बिथांनिसिम साबायखर थाबाय टिउसन पास खालामदों दा बिथांखौ जोंनि साबायखर बिथांनिसिम बयबो अनसायहरगोन मानोना हरसिं बसुमतारी आबो बिथाङा फरायगिरि
साबायखर थाबाय बिथांनिसिम बयबो अनसायहरगोन। Sesi yang pada homeland, Cina. Sahabat bapak bitangisim daya nomor Bosmotari Sal Bitana. लिखे है उठे सब लिखे Tanpa biar di sini sampai kota. Miss Bhumika Bora bitangisim sampai kota लिखे फीडिंग dan जोंहा kalau Moral Kaplari, Bipa Kesok Kaplari, Bima Cina. Bitana Shizham Pashan Anari Pasan Hade Bitangisim Afari Ambekia Nathanisim Nima Hagabona Samda Manana Azuni Gizrao data collection खालामनाया एसे गोरोन्थि जादों मानो होनोब्ला नामजों लोगोसे बिमा बिफानि मुं आरो स्कुल कलेज बेखौ जों लिरनाय लानाय जायासै बिनि थाखाय आङो निमाहा बिहरनाय जाबाय। Bicara Sirajuli Dr. Solify usisan dalam ada Biha Monima Dewani Binara Mishin Afani Dalani Bihang Urbiya Usmotari Mishin Afani Dalani Rezeki sampai berbagai kabar
Dharma Afani Zamane Saudara pensiun dari ayah saudari kita logo kami ini kita boleh terjadi maksudnya main apa ni manggenang kunci kita boleh tak ikut di komentar. Saudara pensiun